रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। हंला माहाजोना गिलु बालु मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया आरो बिराद माने गिदिर माहाजोन। दाहोनाफ्रानो 8 जन दाहोना, रुवाथिफ्रा 4, लावखारा 3 आरो बिदिनो बखालि। ओरैबादि गोदोनि माहाजोन आरो हंला माहाजोना मा जानो मा लोंनो ओरैबादि माने सानसेयावनो 30खान थोरसि नङाबा बेहा थोआ आरो ओरैबादि मानसि। आरो दा बेहा फिसाला सासे दं आरोखि। बे फिसाला सासेयाबो एसे जाम्बा दं मानसिया। दा मा खालामनो, बिराद सम्पथि नालाय, फिसालाया जाम्बाब्लाबो बयबो माने बेनो फिसाजो जासिफैयो आरोखि बिहामजोनो, माने बिहामजो लायोब्ला आं होफैगोन होननानै। नाथाय हंला माहाजोना एखेबारे जानला मानला मानसिनि फिसाजोखौ लानो साना आरो बियो नाङा, माने आङो नायनानै लायाबा आं जासिफैनायनि बिहामजोखौ आंनो नाङा, ओरैबादि आरोखि हंला माहाजोना। थिग बिदिनो सासे खान्थाल माहाजोन दङ आरोखि। बेयो इसिबां माहाजोन नङा, जानो खुनुरुखुम थोयो आरो बेहा। दा बेहा फिसाजो माने बिराद मोजां दंलाय सासे फरायनाय आरोखि, बिराद मोजां फरायदों, बिए फरायलायनाय। दा बिनि खान्थाल माहाजोननि फिसाजोनि नामा जाहैबाय सनास्रि होनना बुङो आरो। दा सनास्रिखौ माने खान्थाल माहाजोना हंला माहाजोननो मोनब्ला बिहामजो हरगौ आरो, माने मोनब्ला बिबियाय जागौ आरोखि गाव। दाना मा खालामबाय, हंला माहाजोना बुंबाय आरोखि, दे नोंथां, नोंथाङा जुदि फिसाजोखौ हरोब्ला नोंथाङा नायनो होगोन ना होआ? नायब्लासो आङो न'खरफ्राव मावनाय दांनायफोरखौ मोजां नुब्लासो आं लाबोनो राजि जागोन आरोखि होननानै बुंबाय आरो। तखन नाखि खान्थाल माहाजोना बुंबाय, जागोन माहाजोन, नोंथाङा आंनि फिसाजोखौ नायनो लुबैबायबा बुधबार बारायावनो नायनायनि खालामदिनि ओरै होननानै माने थारिख लालायलायबाय आरोखि। तखन नाखि हंला माहाजोना बुंबाय, दे बुधबार खालि थांनांगौब्ला आंबो लोगोफोरखौ लानानै नोंथांनि फिसाजोखौ नायनो थांगोन ओरै होननानै थारिख लालायलायबाय आरोखि बुधबारखौ। दाना बुधबार थारिखानो जाबाय। दाना मा खालामबाय खान्थाल माहाजोना, माने गावनाथ' न'आ बारा गिदिर नङा नालाय, न'आबो माहाजोन नङा बांद्राय, ओमफ्राय जानो लोंनायाबो खुनुरुखुमसो। दा मा खालामबाय बियो, सासे बिराद गिदिर माहाजोननि न'खौ भारा लाब्रबबाय आरोखि। बियो खान्थाल माहाजोना भारा लाब्रबबाय। भारा लानानै एखेबारे बे न'आवनो नायहैनोसै, बे न'आवनो जाहोनोसै लोंहोनोसै, बे न'आवनो फसायलायोबा थारिख खालामनानै हरनोसै होननानै सासे माहाजोननि न'खौ बियो सानसेनि थाखाय नायनायाव सानसेनि थाखाय लाबाय बियो भारा। बे भारायानो जाहैबाय गिलु बालु बेसेबांबा 12,000 ना 13,000 भारानि लाब्रबबाय आरोखि बियो। औ दाना भारा लाबाय नालाय, न'आथ' मालाय भारा न' नालाय, एखेबारे ओंखाम संग्रा माग्रा लेट्रिन थेट्रिन एखेबारे बेरायग्रा जिरायग्रा फांखा थांखा गासिबो दंजोबो आरो। फांखा गोनांलाय न'खौनो भारा लाबाय आरो। दाना थारिखाथ' फैबाय, भारा लाबाय, हजोंथ' रेडि जाखाबाय। दाना ओरै मा खालामबाय हंला माहाजोनाबो, हाब आंहाथ' दिनै बिहामजो नायगोन, एकदम बिहामजोआ माबायदि जाहोगोन लोंहोगोन, माबायदि रायलायगोन, आखल आखुआ माबायदि, साइसआ माबायदि, बेफोरखौ माने सानजोबखाबाय हंला माहाजोना। खिन्थु गावनाबो फिसालाया एसे जाम्बा दब, जाम्बा मालाय मा जानो, मालाय धनि जमिदार, एखेबारे मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया। दाना हंला माहाजोना मा खालामबाय, गामिनि मानसिफोरखौ 3 4 लेंबाय, थौ आंजों बिहामजो नायनायाव थांफानांगौ, बिहामजोखौ नोंसोरबो नायनांगौ, जुदि नोंसोर फसायोबा। माने लाबोनांगौ आरोखि, थारिख होनानै लाबोनांगौ ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखन नाखि बै थांफाग्राफ्राबो तखन थांफाग्राफ्रा ओरैबायदि फुरथि जाबाय, जेबादि बिहामजो नायगोन माने जानाय लोंनायाथ' ओरैबायदि मोनजाखागोन मोनलोंखागोन, आरो हंला माहाजोनसो लिंबावदों। बे बिहामजो नायनानै फैखांबाबोथ' गावनाव मोनजाफैबावगोन, दिनैसो जोंना खाफालै जाखाबाय आरो। बे नायफाग्राफ्रा थांफाग्राफ्रा बिराद फुरथि आरो बिराद एखेबारे खट गानलायलायबाय, धुथि गानलायलायबाय, साथा खेंखाय लालायलायबाय, फाब्लि आलाय फालि लालायलायबाय फाफ्लियाव, बेबायदि बिराद मोजां जाबाय आरो। दाना हंला माहाजोना ज' ज' लोगोखौ लानानै माने खान्थाल माहाजोननाव नायनो थांनोसै आरोखि। दाना थांबाय, थांगासिनो दं, थाबायगासिनो दं आरो। औ दाना थांगासिनो दं, थाबायगासिनो दं, थाबायगासिनो दं, थाबायगासिनो दं, थांगासिनो दं आरो। दाना एखेबारे नै बावसो आंना न'आ ओरैसो ओरैसो जाबाय आरोखि, ओरैसो आंना न'आ जाबाय आरोखि। ओरैबायदि खायदा खालामखाबाय बियो, हाब बैसो न'आ बिदिब्ला खान्थाल माहाजोनना, हाब होनब्लाथ' बियायनाबो माथो न'आ गोगोमथारलै, देनजार माथो बियायनाबो न'आ, माथो आंनिफ्राय देरसिनसो माहाजोनलाय बिलाय, बा बा बिराद गिदिर माहाजोनलाय माथो ओरै होननानै माने सानलांबाय आरोखि। हंला माहाजोना माने गावनि थांफाग्रा लोगोखौ लानानै रायलायलांबाय आरोखि, बाप रे बाप हनै नाहरलाय नोंथांमोन, माथो बियाय जागोननि न'आ देनजार माहाजोनलाय, आंनिफ्राय देरसिन साबसिन न'बाव ओरै जाबाय आरोखि। जेला थाङै थाङै खाथियाव सहैयो होमब्ला एखेबारे खान्थाल माहाजोना ओइ ओरै फैदो नोंथां, ओरै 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 फैदो, ओरै बेसो आंना न'आ, ओरै फैदो दे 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 हाबफैदो, आथिं सुदो दे, आथिं सुदो जालायलायबाय आरो। तखन नाखि एखेबारे सिख्ला सानै दोनखादों आथिं सुना होग्रा आलासिखौ, एखेबारे सिख्लाफ्रा आथिं सुना होबाय आरामनो, एखेबारे आखाइ हुगारनो होबाय, आथिं सुहोखांनानै जिरायहोबाय, फांखा होलायलायबाय, जा फुरथि आरोखि। हंला माहाजोना बिराद गोमोबाय, साला गावथ' माहाजोनबाबो फांखा थांखाखौनो बायफेरा, माने गय बिगुरजोंसो फांखा सिबो बियो, ओरैबायदि माने बियो माने खिरफिन आरोखि हंला माहाजोना। दाना हजों बिबियायनि न'आवथ' जिरायहैनो मोनबाय, जिरायनो मोननानै बाब बियायनाथ' न'आ नोगोद मोजां, होमब्ला बियाया आंनिफ्राय देरसिन, होमब्लाथ' बिनि फिसाजोखौ जेरैबाबो मोजांब्ला लांथारनांगौ ओरै जाबाय आरो। दाना मा जाहैबाय, रायलायबाय आरोखि, साहा फानि लोंलायलायबाय, बै माबा माबिखौबो लाबोलायबाय आरो। एखेबारे खान्थाल माहाजोना बुंबाय, लाबो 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 लाबो, साया लाबोदो, बैखौबो लाबोदो, खाजिया लाबोदो, माबा लाबोदो लाबोदो ओरै जालायलायबाय आरोखि। बिराद फुरथि माने बेहरलायनानै जालायलायबाय लोंलायलायबाय, बिराद मोजां मोनबाय। हंला माहाजोनाबो बिराद मोजां मोनबाय, आंनिफ्राय देरसिनसो माहाजोना, बिराद मोजां जाबाय, आंनि बिबियाय जानो समायबाय ओरै जालायलायबाय आरो। तखन नाखि जायै लोङै बिदिनो फसायलायब्ला लांनोसै ओरै होननानै बुंलायनानै रायलायबाय, रायलायनानै दे बिदिबा जाथोंसै, फैगोन बैसागावनो हाबाखौ खालामनायनि थारिखखौ लानोसै ओरै होनलायलायबाय आरो। ओरैबायदि फुरथिजों जायै लोङै बैसाग मासनि बैसागुनि उनाव 2 थारिख 3 थारिखआव हाबानि थारिखखौ खालामनोसै ओरै होननानै एखेबारे जायै लोङै खुलुमलायनानै हिनजाव गोदानाबो खुलुमहरबाय, बयबो गाजा गोमजा खुलुमलायबाय। खान्थाल माहाजोना ओरैबादि आदर खालामदों, एखेबारे हंला माहाजोना ओरैबादि खुसि मोनबाय आरो, हाब जाथारनांगौ बिराद मोजां एखेबारे हामथारदों, बिबियाय जानो समायथारबाय, बेनाबो नायल' जाल' सासेल' फिसाजो, आंनाबो सासेल' नायल' जाल' फिसाला, एसे जाम्बा मालाय मा जानो, जोबनो गैया सम्पथि दं आंनाव ओरै जालायलायबाय आरोखि। दाना एखेबारे फेस्रोबोबाय, फेस्रोनानै फैबाय बिसोरो। दाना फेस्रोनानै फैबाय नालाय, थौदो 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 ओरै होननानै लोगोफोरखौ लेंबोबाय। लेंबोनानै दाना एखेबारे बुरैनो खोन्थाफैबाय हंला माहाजोना, दे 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 बुरै, जोंनि साननाया गासिबो जाफुंजोब्बाय, बिराद मोजां धनि, बिराद माहाजोन, जोंनिफ्राय न'आ साबसिनसो, ओरैबादि एखेबारे ओरै हाबलाय ओरै हाबलाय, बिराद समायना, जाहोनाय लोंहोनायाबो ओरैबादि जाहोदोंलै बुरि, दे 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 नैबे लोगोफोरखौबो जाहोनांगौ, दे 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 जाबाय आरो। तखन नाखि मा जाबाय, बुरैया हंला माहाजोननि बुरैया दे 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 बे दाउला खासिया सिथारदो, दाउला खासिया सिथारदो, दे दे दाखालि बैसागुआव आग्लायनायखौ एखेबारे हानदो दे, हानदो हानदो, लोंनोसै जानोसै, नायल' जाल' सासेल' फिसाला, दे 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 हामथारबाय बोराय, नों मोजां बिबियायखौनो संबोबाय, बिराद मोजां जाथारबाय ओरै होननानै बुंबाय आरो। दाना एखेबारे जायो जाबावबाय, दाउला खासि सिथारलायनानै एवबाय जाबाय लोंबाय, बिराद फुरथि जाबाय लोंबाय आरो। जायै लोङै बे हिनजाव नायफाग्राखौ बिदाय हरनानै थोनहरबाय। दाना दिनैबो थायो गाबोनबो थायो, हाबानि दिन थारिखाबोथ' बैसागावनो जाहैबाय नालाय। दाना बै खान्थाल माहाजोनाबो न'आ गावनि असे नङा, मालायनि भारा लानायसो, गावनाथ' न'आ गंनैल' गेग्रेब। दाना बेयाव हाबाखौ खालामनांगौ लायनांगौ जाहैबाय। दाना बेयाव लायनांगौ जाबाय नालाय, बेखौथ' ओरै हंला माहाजोना मोनथिला, न' भाराखौ सानसेनिल' लादोंमोन। दाना एखेबारे ओरै हाबानि जय जगारा ओरैबो जाबाय हरैबो जाबाय, रेडि जाबाय। दाना एखेबारे गाजा गोमजा हाबानि थारिख सफैनाय लोगो लोगो बैराथि जरा बायदिसिना हेन थेन रायजोफोरखौ गय खावनो मानो गय बैराथि थैराथि ओरैबायदि माने लेंजोब्बाय आरो। एखेबारे थारिख जानाय लोगो लोगो बेम पार्टि दल पार्टि गासिबो दामग्रा देग्रा फैजोब्बाय, सिफुं पार्टिबो फैदों, दल खरनेट पार्टिबो फैबाय। ओरैबायदि हंला माहाजोननि बिहामजो लायनायाव गाजा गोमजा लोब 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 फैबाय आरोखि एखेबारे। गोदोथ' गारि घरा गैया नालाय, माने मोसौ गारि मैसो गारि लाइन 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 होबाय हिनजाव गोदान लाबोनो। दाना थांबाय, थाङै थाङै थांब्ला माने न'आ नैबे गेग्रेबासो, बेयावसो हाबानि साइना थालिर बिलाइ खोबदों आरो। बिदिनो थालिरनि खुन्थिया गायदों, औवानि साइना लुदों, थालिर बिलाइखौ खोबदों। हा गोमोहैबाय दाना हंला माहाजोना गोमोहैबाय, हाबाब बोरै जाखो माबोरै जाखो, दाखालि नायनो फैनायाव न'आ एसे मोजां मोजांमोन, बिराद मोजां मोजां न'मोन, दिनै बे न'आव हाबा जायालासै माबोरैथो न'आ बिदि गेग्रेब जाखो, हा बोरै जाखो बियो माबोरै जाखो ओरै जाबाय आरोखि। तखन नाखि हाब बियाय मा खालामनो, आं जोबोद दुखुनि बाथ्रा, आं नोंथांखौ लाजिनो होननानै लाजिजानो गिनानै आं मालायनि न' भारासो लाब्रबदोंमोन बियाय, आंनि न' एसे न' असेया नैबेसो जाबाय। हाबाब बिदिसो, नोंथाङा फिसाजो नायफैनो थिननाय समाव नायफैनाय समाव मालायनि भारा लाबाय, दा नोंथांना न'आ बेसो, सि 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 माबोरै जानांगौ जाखो, आं लांनो हाया, आं बिहामजोखौ लाङा, थौ दामग्रा देग्रा नोंथांमोन गासिबो थांफिनजोबनांगौ, आंनो बिहामजोखौ लाङा जाबाय आरोखि, आं बिहामजोखौ लाङा। तखन नाखि फिसाला जाम्बाया गाबबाय, आफा बिदि नङा, मोजांबाबो गाज्रिबाबो नायबाय, न'खरखौ नायबाय, गोनां गैयिजों खोथा गैया, नों जुदि आफा हिनजावखौ लाङाबा आं न'आव थाङा ओरै जाबाय आरो। फिसालाया गाबबाय, आं थाङा आफा, आं लासिं सिं नोङो हाबा खालामनो हिनजाव लांनो फैखाबाय, दिनै न' बांजों खोथा लानानै नोङो बेबायदि होनोब्ला आं थाङा आफा, आं थाङा, आं बे हिनजावखौ लाङाबानो थाङा ओरै जाबाय आरो। तखन नाखि मा खालामबाय, बे बिबियाया खान्थाल माहाजोना गाबनानै बुंबाय आरोखि, बियाय बे गोरोन्थिया आंनि जाबाय, आंखौ निमाहा होदो, मा खालामबावनो, आं नोंथांखौ लाजिजानो गिनानै भारा लाब्रबनानैसो हिनजाव नायफैनाय खालामदोंमोन, नाथाय बियाय नोंथाङा बेखौ दुखु दा मोनसै, नोंथांनि फिसालाया जुदि आंनि फिसाजो सनाथिखौ लांनो गोसो जाबायबा नोंथाङा मुगैया मुजुवा लांनो हासिगोन ओरै होनना बुंबाय। तखन नाखि सनाथि बे खान्थाल माहाजोननि फिसाजोआबो गाबबाय, लासिं सिं दाखालामसै आफा, दंनाय गैयैया बिदिनोसै, आंखौ लांफादो आफा, अननानै लांफादो, आं बिहाव बिखुनजोनि खोथा मानिनानै जाहैगोन ओरै जाबाय आरो। ओमफ्राय एकदम रायजोनि मानसिफ्रा उल्ला जाल्ला जाजोब्बाय, लोब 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 लोबनो जानो ना लोंनो ना मोसानो, दामग्रा देग्राफ्राबो गोदाव सोराव जाजोब्बाय। बिनिफ्राय मा खालामासै, बै हिनजाव गोदानाबो हौवा गोदानाबो माने खुलुमलायनानै गाबलायलायनानै निमाहा बिनायनि गेजेरजों माने बिसोरो बिबियाय सानैजों माने हाबाखौ होनाय जायासै। बिनिफ्राय हाबाया ओरैबायदि मोजां जायासै। जानाय लोंनायाथ' नोगोद जगार खालामदों, एवथमलाय सावथमलाय नाथमलाय गाथमलाय गारनलाय गाख्लायलाय ओरैबायदि रेडि खालामखानाय आरोखि। ओरैबायदि हाबायाबो जानानै माने हिनजाव गोदानखौ लानानै फैयासै। बिनिफ्राय ओरैबायदि गाजा गोमजा हंला माहाजोनजों खान्थाल माहाजोनजों बिबियाय असे जानानै रायजो जायासैलै। रायजोफोर गोजोन्थों, गोजोन्थों।